welcome back to my YouTube channel. नोंथांमोन खांनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय लोगोफोर स' आङो दा एसां हराव देलाय मालाय मा खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन नायलांबाय थागोन आया मा थाम्फै अरना होखोबा बे भिडिअआ जाबाय आङो माने थालिर फिथा बानायगोन आरो जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन आं माबोरै फिथा सावो मा होयो मा होआ ना मा होनो लोगोफोर थालिरखौ सुना लानोसै माने इथिं थालिर दोनबाय इथिं नारिखल आरो इथिं सिबिंबो आरो दावदैबो होगोन आरो ना नै माइरंखौ देना लानोसै आङो सानि लोगोफोर फिथा गुन्दैया देना लानाय जाखाबाय नै थालिरखौ साफा खालामना लानोसै बिगुर जिरनाय ना मा होनो जेरै खालामसै आरोना बानायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दावदै दैसे होगोन बिदि थालिरखौ ना होनोसै खिबायदि नुदों आरो गथ'फोरनि खिबायसो नुदों बानायनोसै टेस्टनि थाखाय संख्रि बाङायल' होगोन आरो एकदम थि दा नारिखल होनोसै सिबिंखौ होथ'आ आरो ना मैया फिथा सावनायनिसो एसे आगोलाव दंमोन नालाय थ' बेनिखायनो सिबिंखौ होआ सेखानो लानोसै आं दावदै गैथ'आ नालाय बेनिखायनो दैसे होगोन आरो ना एसे बारा होबाबो जायो मिक्स खालामनोसै दैखौ बारा होनाङा आरो नैयाव थालिरनिफ्राय दै ओंखारखायो नालाय बेनिखायनो दैखौ बारा होनाङा स्टाइल दं आरो ना थालिर बिलाइयावबो बानायो ओमफ्रायो बेखौ बेबायदि दसा बायदिबो बानायो आरो ना थालिर बिलाइनिया बांद्राय गोथाव जायो बेबो गोथाव जायो नोंथांमोना थालिर बिलाइनिखौ मोनजादोंबो जानो हानाय लोगोफोर दा थाव होना लागोन नै थि थाव होगोन माबा खालामना लानो हा फायबाय सारिया तो गाइस दा इखौ दसे खोबना होनांगोन ऐसा তো গাইজ প্ৰথমে আমি কি কৰিব লাগিব টাৱাখন গৰম কৰি ল'ব লাগিব গৰম হোৱাৰ পিছতে আমি তেল দিব লাগিব তেলখিনি গৰম হোৱাৰ পিছতে পিঠাগুড়িখিনি ধুনীয়াকৈ দিব লাগিব দিয়াৰ পিছত ধুনীয়াকৈ বিলাই দিব লাগিব বিলাই দিয়াৰ পিছত 3 মিনিটমান থ'ব লাগিব পিঠাখন এনেকৈ থ'ব লাগিব আৰু না এনেকৈ ধুনীয়াকৈ ঢাকি থ'ব লাগিব যাতে সিজে ধুনীয়াকৈ তাৰপিছত 3 মিনিটমান পিছত পিঠাখন অলপ উল্টাই দিব লাগিব উল্টাই দিয়াৰ পিছত কি কৰিব লাগিব পিঠাখন মেৰাব লাগিব আৰু না তো ফাৰ্ষ্টआव जोङो मा खालामनांगोन लोगोफोर फार्स्टआव जोङो टावाखौ गुदुं खालामना लानांगोन लानानै बेयाव थाव होनांगोन थाव होनानै थावखौबो गुदुं खालामना लानांगोन गुदुं खालामनायनि उनाव जोङो नेखौ होनांगोन नेखौ जिहेतु जोङो फिथा गुन्दै मिक्स खालामना लादोंमोन नालाय थालिरनि माबानि तो बेखौ होनांगोन होनानै बेबायदि 5 मिनिट खोबना दोननांगोन आरो ना जाहाथे फिथाया मोनो बेनि थाखाय खोबना दोननांगोन दा आङो 5 मिनिट नङा 3 मिनिटसो आं दा खोबना दोनगोन ओमफ्राय दसे उनाव आङो थिखांगोन स' नायदो ग्राउन्ड बनाम आरो itu saok guys ini hoi gole itu so guys tensar botai sama punya yo tensar berapa yo tensar berapa ini dua मारदो दोनसै ये खामसिगोन आरो ना अरखौ आं गोदोर होफ्लांना लाबाय एसे फिसा होनां सोरबा जानो बिदिबा जाना फैदे जानो
दा आङो जाखांबाथाय खिथिगोन दा खिथिबाय थाला स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दे दा इखो बहुत गुबुन हागोन नालाय बानायबाय थाबाथाय मबाइलानो चार्ज गैया दा भिडिअ खालामबाय थानो हानाय नङा दोनथ'नोसै लोगोफोर फिथा बानायबाय थानायावनो गेसा जोबना होबायनो आरोना नै मिलु मिलुसो जोबदों नै गोजा ओंखारबाय गेसा जोबनाङासो एसे सांफायना होदो ओंखारदो आरो बहुत बुरजायानो दङ दा मा जागोन लोगोफोर थाङै जोब्बायनि गांसेल' जासिगोन आरो नै बेखिनिखौ होनोसै ओमफ्राय दोनथ'नोसै नै लोगोफोर फिथा सावनाया एसेबां ओंखारबाय आरो एसे दंबावो आरोना ओमफ्राय आं एसे डिजाइनाव लाबाय आरो खिथिबाय नोंथांमोन स' साहा फुदुंबाय गाइखेर सानै टेस्टिनो फिथादो जानो थाखाय नै फाइनालि रेडि जाखाबाय आंहा नै दा साहा लोंलायनोसै आङो गोथावनो टेस्टिनो नै ओरैबायदि टेस्टि जादों आंनि मथेबा जाना नायनोसै दा मारै जादों दावदै होदों आरो ना एसे दावदै होनायखाय मोनामदों दावदै होदों एसे मोनामदों आरो बेनिखायनो जानो टेस्टि बरिया जाखादों बरिया बरिया लोगोफोर सोरबाफोर बेबायदि बानायना जानो लुगैबा नोंथांमोना न'आव बानायनानै जानो हागोन आरोना टेस्टि बानाय आङो जायसो रायलायबाय आरोना बिराद टेस्टि नांनायखाय सोरबाफोर न'आव जानो लुगैदोंबा थालिर फिथा बेबायदि जाबानो जाबाय बिलाइ दिलाबो बानायनायाबो टेस्टि जायो बेबायदि माइरं गुन्दैजों टावायाव बानायनायाबो बिराद टेस्टि जायो आरोना थ' आं बिराद जाबाय स' नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बाय बाय